सिख्लाफ्रा रिल्स बानायफैदों ओइ नै अबेनि हा ए उदालगुरिनिनो नै साबसक्राइबार लोगोफोर गोजानावबो थांनो सम गैया नालाय दायो दैज्लां बोथोर ओंखायनो न'आव दसे थाबाय थानो बानानै बरिं मोननायखाय आमफैजों आंजों दसे बेरायना फैनो नागिरदों जोङो रानिया उन्दुबाय लांफानो नागिरदोंमोन नङाबालाय ओमफ्राय दा थांनोसै जोङो भैरबकुन्द'आव थांगोन आरोना जोङो एसे बेरायहैना फैनि र' जोंनिथिं सान्दुंसो थिंमोन माने अखा हानानै होनायखाय जोङो सिकारदाङानि बे रंगमन्च मोसाग्रा स्टेजआवसो दसे थाथ'नांबाय रेनकटबो लाबासिनो जोङो गोजौथिं बिराद अखा हागासिनो हाजोखै नैथिं नै बिराद अखा हागासिनो अखाखौ बारा नुवा आरो दहाय बांसिनमोन सिटआव ओमफ्राय सिगोन होननानै माने माबा बै टेबोलाव थानाय ड्रयारखौसो दोनबाय आं बेहाय खोबथेनानै आमफ्राय नै मबाइल नायगासिनो बेरायनो थांनो नागिरग्रा अखा हानायाव बेरायबावनो जि मोजां देलायना फैदोंमोन आरोना आमफ्राया गैया थांनो मोनाबा हामथारगौलां थ' लोगोफोरजों दा माने भैरबकुन्द' मोनफैबाय आरोना स्लुइस गेट गोदान बानायनायाव ब्रिज बानायनायाव ओमफ्राय मोननैसो रिल्स लाबाय जोङो रिल्स भिडिअ बानायदों ओमफ्राय आंजों नुनो मोनगोन नोंथांमोना इन्स्टायाव जायफोर इन्स्टायाव आंनियाव फल' खालामाखै फल' खालामना लाबानो जाबाय मिस्टार दिमुआव नैबे स्क्रिनाव होनायानो ओमफ्राय जोङो एसे दा बेरायनानै थांबावनोसै आरोना माबा माबि जानानै थांनोसै नैथिं दङ जा सेक्सि दङ केमेरामेना बेखौ लाबोफादों अखा हानानै बिराद गोबाव नेनांबाय जोङो नै सिख्लाफ्रा रिल्स बानायफैदों ओइ नै अबेनि हा ए उदालगुरिनिनो नै साबसक्राइबार लोगोफोर बा बिराद समायना नुबाय नै जायगाखौ जोंनि न'थिंजाय सान्दुंसो दुंबाय थादोंमोन दैज्लां बोथोर नालाय दसेयावनो बोथोरा चेन्ज जायो लामायाव जोङो गोब्राब अखा लोगो मोननानै भिडिअखौ मोजाङै बानायनो हायासै नोंथांमोना आंनि केमेरायाव नुखादों केमेरानि ग्लासाव अखा नांनाय नोंथांमोना जाय जाय रिल्स भिडिअ नायनो मोजां मोनो आंनि इन्सटाग्रामाव थांनानै नायहैनो हासिगोन माने आङो नैबेहाय मिउजिकखौ होनाय जायाखै आरोना कपिराइट फैयो नालाय माखासे संफोरा बेनिखायनो आङो इउज खालामनाय जायाखै नोंथांमोना आंनि इन्सटाग्रामाव फल' खालामब्लानो जाबाय दैमु बसुमतारी नैबे स्क्रिनाव होनायानो दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन आरो मालाबाफोर मोजां बोथोर लानानै बेरायोब्ला नोंथांमोननो भिडिअ बानायनानै शेयार खालामनो नाजागोन नोंथांमोननो देखायनो नाजागोन लोगोफोर